बर' हारिया जुग जुग जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो बे हालामाव रायजो जाबोदों। बे हाया जोंनिखा, बेनिखायनो जोंनो मानो हानि फोरमान बिलाइ नांगौ? बेफोरबायदि साननाय हनायफ्रा बर' हारिनि सुबुंफोरनाव गोरलैयैनो फैयो। जे बर'आ गोदोनिफ्रायनो जुग जुग जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो बे हालामाव रायजो जादों। गतिके बे हाया जोंनिखा, जोंनो मानो हानि फोरमान बिलाइ नांगौ? बेफोरबायदि साननाय हनाया बर'नियाव गोरलैयैनो फैयो। हानि फोरमान बिलाइखौ मावना लानो रोङैनि जाहोनावनो प्रमद बर'नि दैदेननाय सरकार फैनायनि सिगां जोंनि बर' हालामाव 66% बर' हारिया बिटिसियावनो हा गैजायै। बोहैथि दाननि 4 अक्ट'आव एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिंआव माखासे हानि जेंनानि सायाव सोदांनाय लाबोदों। बे सोदांनाया जाबाय सिगां समाव गामि ओनसोलाव नोंथाङा जुदि सरकारि हा दं आरो बे हाखौ नोंथाङा नियादि खालामनो नागिरदों, अब्ला 100% नोंथाङा सरकारनो फाइन हिसाबै होनांगौमोन। नाथाय दिनैनि समाव गामि ओनसोलाव थानाय मानसिफ्रा एसटि, एससि, बेंगुरा आरो फिसाय थैजानाय रान्दि हिन्जावफ्रा हाखौ नामजारि खालामनो नागिरदोंब्ला जों नोंथांनो थोंजोङै 1000आवनो होनो हानायनि सुबिदा खालामदों। जाय मानसिफ्रा रांखावरि गैयैनि थाखाय हा नामजारि खालामनानै लानो हायामोन, बेखौ गोरलैयैनो जोंनि सरकारा 1000जोंनो नामजारि खालामना लानायनि सुबिदा खालामनानै होबाय। थामहिनबा फैगौ समफ्राव नोंथाङा लेन्डलेस होननाय मोनसे बिमुं मोनदोंमोन। बे बिमुंनिफ्राय नोंथाङा रैखाथि मोननो हाबाय। भारत सरकारा जोंनो हा मोनथाय होदोंमोन। बे मोनथाय मोनसेयावबो थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जोंनि बिटिसिआव थानाय गासै रायजो राजाफोरनि हानि जेंनाखौ मालाबाबो सुफुंनो थाखाय बिथांमोना नोजोर होआखैमोन। आरो बे हानि जेंनाजों गफबना थानायनि थाखायनो जोंनि गेजेराव दावराव दावसि आरो माहारियारि दाङाबाजिजों लोगोसे बर' अना-बर'नि गेजेराव दावराव दावसि सोमजिदोंमोन होनना बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिजों मोगा-मोगि लानाय आयदानि गेजेरजों फोरमायदों। बेनि अनगायैबो रनजित बसुमतारिया मा फोरमायबावखो, फै जों आबुङै मिथिना लानि। बर' हारिया जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो रायजो जाबोनाय मोनसे हारि। जोङो जुदि लिंगुइस्टिक सार्भेखौ खालामो आरो इन्डियान फिलसफारफोर बिथांमोननि बुंनाय बायदि संस्कृत इज द मादार लेंगुवेज अफ अल द लेंगुवेजेस होननानै बुंदों आरो बिनि जोनोमखौ फ्राय 10,000 इयार्स होननानै बुंदों। ओमफ्राय मोनसे बाथ्राया दिनै जारिमिनगिरिफ्रा रोखा जे आर्यफ्रा भारताव फैनायनि सिगांनो अनार्यफोर इनक्लुडिं द मंगलियान ब्रान्चनि जेसेबां जोंनि बड' फोलेरनि मानसिफोर दङ, बिसोरो आर्यफोर फैनायनि बेसेबांबा हाजार बोसोरनि सिगांनो फैनाय। जों बे संस्कृत लेंगुवेजखौ स्टाडि खालामनानै बुङोब्ला जोङो जेराव हिस्ट्रिया बेखौ मोनहास'वाखै, अब्लाबो बिथांमोननि आर्यफोरनि जा संस्कृत रावनि सायावहाय होलांनाय बेखेवथि, बेखौ नायोबा जोंनि बैसोआ 13,000 बोसोरनि बैसो। आरो जुदि बिथांमोननि जा सलन्थाइमा पुरान बेदफोरनि माबाखौ फरायना नायोब्ला जोंनि बैसोआ जोङो दिनै 5,000निफ्राय 7,000 बोसोर बैसो। गतिके जोंनाव मोनसे सानगोथे मोनसे साननाय दङ, माने बेखौ जोङो इनफिरियरिटि कमप्लेक्स होनगोन ना सुपेरियरिटि कमप्लेक्स होनगोन आं बुंनो हाला, जे बर'आ गोदोनिफ्रायनो जुग जुग जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो बे हालामाव रायजो जादों। गतिके बे हाया जोंनिखा, जोंनो मानो हानि फोरमान बिलाइ नांगौ? बेफोरबायदि साननाय हनाया बर'नियाव गोरलैयैनो फैयो। जायनि जाहोनाव हानि फोरमान बिलाइखौ मावना लायनो रोङैयाव जाहोनाव दिनैसिमबो बर' हालामाव जोंनि सरकार फैनायनि सिगां, मानबगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि सरकार फैनायनि सिगां फ्राय 66% बर' हारिया लेन्डलेस बिटिसिआवनो। खिन्थु गुबुन मोनसे जाहोना आरो बेनोबाव जे जोंनियावहाय जा लेन्ड एक्ट अफ 2019 बेफोरजों लोगोसे बिसिनि सिगांनि जेसेबां जोंनि आयेनफोरखौ नायोब्ला जों मोननो हायो जे जोंनि सरकार फैनायनि सिगांसिम बा दाखालिसिम जोङो मोनसे बाथ्राखौ स्पस्ट' जे हमनानै ला जेरावहाय बर'आ मियादिखौनो खालामना लानो रोङा गावनि हाखौ, जोङो सरकारि हायाव थायो। बेफोरबायदि सरकारि हायाव थानायनि जाहोनाव जोंनि जा बायलाय फानलायनि बेबस्था, बे बायलाय फानलायनि बेबस्थाया
आं नोंथां दखल खालामनाय सरकारि हाखौ आं बायनानै लायोब्लाबो सरकारनो जोङो माखासे माबा होबानांगौ मा होनो रेभिनिउ फाइन बायदि होबावनो गोनां जायोमोन। आं मोनसे बाथ्राखौ खोन्थानो नागिरदों जे थांनाय 4 तारिखआव बे बोहैथि दाननि 4 तारिखआव जोंना एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिं मोनसे जादोंमोन। बे काउन्सिलनि गेजेराव जोङो माखासे लेन्ड इस्युनि सायावहाय माखासे जोङो सोदांनाय लाबोदों। बे सोदांनाया जादों हमनानै ला गामि ओनसोलाव नोंथाङा जुदि हा दङब्ला सरकारि हा दङब्ला बे हाया नोंथांनिनो 100% नोंथाङा मा खालामनांगोन बिनि सायावहाय लेन्ड बे नोंथांनि जेसेबां लेन्ड क्वान्टाम दङ ना बिनि 100%खौ नोंथाङा गभर्नमेन्टनो फाइन हिसाबै होनांगौ। जेनेबा हमनानै ला नोंथांनि न'आ बेंटलाव नोंथाङा बिगासे हा दङ, बेयो सरकारि हा। बे हाखौ नोंथाङा मियादि खालामनो नागिरदों। जुदि बै समावहाय नोंथांनि हाया मियादि खालामनाय टाइमाव नोंथांनि हानि भेलुआ जुदि जनेल भेलुआ जुदि 5 लाख जायोब्ला एसटिनि थाखाय 75% नोंथाङा होनांगौ। अर्थात 75,000जों 5खौ सानजाबोब्ला बेसेबां जागोन बेखौ नोंथाङा होनांगौमोन। ओमफ्राय जेनेरेलनि थाखाय 5 लाख बा बे 5 लाखखौनो नोंथाङा गभर्नमेन्टनो होनांगौ जायोमोन। खिन्थु दिनैनि दिनाव जुदि नोंथाङा गामि ओनसोलाव थानाय मानसिफोरा एसटि, एससि, फिजिकेलि उइक, डिसेबल पार्सन आरो फिसाय थैजानाय उइद' रान्दि जोंनि बिमाफोर बिसोरो जुदि हाखौ नोंथाङा नामजारि खालामनो नागिरदोंब्ला जोङो नोंथांनो डाइरेक्ट सेटेलमेन्टखौ 1000आवनो होनो हानायनि बेबस्थाखौ दाखालि जों इसि मिटिङाव पास खालामदों। 1000आव जेरावहाय नोंथाङा 5 लाखब्ला हमनानै ला बिगासे हानि दामा जुदि 4 लाखमोनब्ला नोंथाङा 3 लाख होनाङोमोन गभर्नमेन्टनो, होमबासो नोंथाङा मियादि खालामनो बा सेटेलमेन्ट खालामनो हायोमोन। खिन्थु दिनै जोङो खमायनानै बिगासे हाखौ 1000आवनो होनायनि बेबस्था जों खालामना फैदों। बेखौ जोङो जेनेरेलनोबो 1000आवनो होदों, एसटि, एससि गासैबो पिडाब्लिउडि उइड'नोबो जोङो 1000आवनो होनाय जादों। थामहिनबा जाय हाखौ जोंनि बर'फोरा बा जोंनि बिटिआरनि मानसिफोरा मियादि खालामनो थाखाय फैसा गैयिनि थाखाय हायामोन, बेखौ गोरलैयैनो जोंनि सरकारा मियादि खालामनो हानायनि बेबस्थाखौ रोजासेनिजों जों बानायना होबाय। थामहिनबा फैगौ समफोराव जोंनि मानसिफ्रा नोंथाङा जेब्ला सेटेलमेन्ट लागोन, मियादि खालामना लागोन, नोंथाङा सासे हा गैजायै जि मुं दं, लेन्डलेस होननाय मोनसे बिमुं मोननाय दङमोन, बिमुं मोनदोंमोन हा गैजायै होननानै, बे बिमुं मोननायनिफ्राय नोंथाङा रैखाथि मोननो हाबाय। गुबुन फारसे आगोलनि सरकाराव मोनसे बाथ्राखौ आं बुंबावनो नागिरदों, मिउटेसन कनभार्सनावहाय ओरैबायदिमोन, एनुवेल पाट्टा टु पिरियडिक पाट्टायाव जुदि नोंथाङा माबा खालामनो नागिरोब्ला, हाखौ ट्रेन्सफार खालामनो नागिरोबा कनभार्सनावहाय जेनेबा हा सोलायनाय, जेनेबा हानि स्टेटासखौ सोलायनाय खालामनो नागिरोबा आगोलनि सरकारनि दिनाव नोंथाङा 100% होनाङोमोन, 100%। खिन्थु जेरै हमनानै ला नोंथाङा क'क्राझार टाउनाव माबा खालामनो नागिरदों, मा होनो मोनसे इन्डास्ट्रि बानायनो नागिरदों। इन्डास्ट्रि बानायोब्ला नोंथांनि क'क्राझार टाउननि हानि भेलुएसना जुदि दिनैनि दिनाव 24 लाख क'क्राझार टाउननि हानि जनेल भेलुएसननि दामा, बेनिफ्राय बेखौ नोंथाङा कनभार्सन खालामनानै इन्डास्ट्रि बानायनो नागिरदों। इन्डास्ट्रि बानायनो नागिरदोंबा बै लेन्ड भेलुएसननि नोंथाङा 100% नोंथाङा गभर्नमेन्टनो रेभिनिउ होनो गोनां जायोमोन। दिनै जोंनि सरकारा जनेल भेलुएसननिफ्राय 15%ल' जोङो बेखौ खमायनानै लाबोदों। 100%निखौ जोङो 15%आव लाबोदों। आरो बेबो एसटि, एससि, ओमफ्राय पिडाब्लिउडि माने फिजिकेलि उइक, डिसेबल, ओमफ्राय बिसाय थैजानाय बिमाफोर, बिसोरनि थाखाय जोङो 13.5%आव जोङो दोनफैबाय। थामहिनबा जोंनि हाखौ जोङो गोरलैयैनो मियादि पाट्टा खालामनायजों लोगोसे कनभार्सन खालामनायाव जोङो दिनै साक्सेसफुल जानो हादों। जायखौ जोंनि मानसिफ्रा रोजा रोजा बोसोर हा दंब्लाबो जों मियादि खालामनो हायाखैमोन। आरो
2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि जि एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जे जोंनि बर'फोरनि हानि जेंनाखौ सुफुंनो थाखाय भारत सरकारा जोंनो जा मोनथाय होदोंमोन मोनथाय मोनसेयावबो थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया जोंनि बर'फोरनि बिटिआरआव थानाय गासैबो बिटिसिआव थानाय गासैबो रायजो राजाफोरनि जा हानि जेंना बे हानि जेंनाखौ मालाबाबो सुफुंनो थाखाय बिथांमोना नोजोर होआखैमोन आरो बे हानि जेंनाजोंनो गफबना थानायनि थाखायनो जोंनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जालायनायजों लोगोसे उदै नारलायनाय दाङाबाजि आरो माहारियारि दाङाबाजिजों लोगोसे मा होनो बर' अना बर' पलिटिकेल कनफ्लिक्ट फैनानै जोंनि जे मोनथाय बे मोनथायनिफ्राय जों जानगाराव थानो गोनां जादोंमोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।